गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैयानि थांनाय 6 खालाराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि जालाह जौगाखां खोन्दो बिबानगिरि मावख'आव हरखाबै नायगिदिंहैदों। बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जौगाखां खोन्दोनि गुबुन गुबुन बिथांखिनि गेजेरजों रायजोनि जौगाखांनाया जायो। बेनिखायनो मावख'नि खामानिफोरखौ गोख्रों लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना मावख'आव नायगिदिंफैदों होनना। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बिटिसिआव टेट फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ थाबैनो रेगुलार खालामनाय जागोन। लोगोसे फरायसालिफोराव लांदां जानानै थानाय खालि पस्टफोरखौ सुफुंनाय जागोन। गुबुन फारसे बिटिसिआव थालांनाय प्रभिन्सियेलाइज नङै फरायसालिफोरखौ बिटिआर गोरोबथा बायदियै आसाम सोरखारजों सावरायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनायनि राहा खालामनाय जागोन होननानै बिथां प्रमद बर'आ फोरमायो। नैथियाव चिरां पुलिसआ थांनाय शुक्रबारखालि बेलासियाव सिडली पुलिस थानानि बिबानगिरिया जुथायै सं दाननायाव गोबां हाथियारनि गुलि आरो मैदेर हाथाय बोखांनो हादों। मोनथिनाय बायदिब्ला गंसे एके सिरिज राइफलनि गर 93 गोथां गुलि, गर 9 राइफल गुलि, 7.65 पिस्तलनि गरसे गुलि, थसे 700 ग्राम मैदेरनि हाथायखौ बोखांनो हादों होनना पुलिसआ सुलुंनि गेजेरजों फोरमायदों। थामथियाव मैया थांनाय 6 खालार सनिबारखालि बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिपिएफ दोलोखौ नागारनानै रायजोआव रावबो दोलोआ सोरखार दानो हाया। दासान्दि रायजोनि राजखान्थियाव फिन सावरायलायनायाव फैदों बिटिसिनि जायगानि राजखान्थियारि दोलोआ। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि फैगौ 10 फेब्रुआरि अदेबानि बिटिसि गोरोबथानि सान फालिनाय फोरबोखौ बरमायाव खुंनाय जागोन आरो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव दासिम रावबो दोलोजों ज' जानायनि सायाव थि खालामनाय जाथ'वाखै होनना फोरमायो बिथां हाग्रामा महिलारिया। ब्रैथियाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना सेरनि गामि नाग्रिजुलि ओनसोलाव रायजोआरि रैखाथिनि थाखाय मैदेर होबथानाय असिलायै मोब्लिबारि फेन्सिं होनायनि खामानिखौ मैया थांनाय 6 खालारखालि बेखेवनानै होबाय। बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांजों लोगोसे तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए इमानुएल मोसाहारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, बाक्सा जिल्ला फरेस्ट डिपार्टमेन्टनि खोन्दो सामलायगिरि दिफुल बर्मन, फरेस्ट डाइरेक्टर डक्टर बिभब तालुकदार आरो माखासे गोजौ बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना। बाथियाव थांनाय 5 खालारखालि इउपिपिएल दोलोनि नेहाथारि खनसुर आलीनि गारियाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव क'क्राझार जिल्लानि मागुरमारियाव अन्थाइ खुबैना हरदों। जाथायनि सोमोन्दै मिन्थिनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि खनसुर आलीया क'क्राझारनिफ्राय फकिराग्रामाव गावनि न' फारसे गारिजों थांनाय समाव दुथांफोरा अन्थाइ खुबैना गाज्रियै खहा खालामदों। खनसुर आलीया जाथायनि सोमोन्दै लोगो लोगोनो फकिराग्राम पुलिसनो खौरां दैथाय हरदों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों। दथियाव आसाम बिटिआर ओनसोलाव रेल गारिया साखाथि भारत-भुटानसिम खारसिगोन। रेल बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला रङियानिफ्राय जागायनानै भुटान सामद्रुप जंखार आरो पाठशालानिफ्राय जागायनानै भुटान नामलांसिम रेलगारिया खारसिगोन। बेनि थाखाय लामा बानायनो नायबिजिरनाय हाबाया जोबनानै थांबाय आरो मिरु रेल बिफाननो गथायनाय जाबाय। बेजों लोगोसेनो रेल लामा बानायनो थाखाय 960 कौटि रांनि बाजेट हमनाय जाखाबाय होनना रेल बिफाननिफ्राय मिन्थिनो मोन्दों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।